खुलुमबाय बडलेण्ड आइडलनिफ्राय बयनिसिमबो सिगांग्रो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोर गोनांथार भिडिअ लानानै फैनाय जाबाय। बेनि फैनायनि गुबै ओंथियानो जाबाय जोङो बडलेण्ड आइडलनि बानजायनायाव अनलाइन सिजन 1 मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंलांगासिनो दङ आरो बे लेखायै जोङो मोनसे थि खानाय सम फोसावनानै होदोंमोन। बेनो जाबाय फार्स्ट राउन्डनि जा भिडिअ लानाय हाबाफारि बियो जोंनि 10 अक्ट'बरनिफ्राय 20 अक्ट'बरसिम लानायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय जोङो मोनसे बाथ्राखौ नोजोर होनानै बे समावहाय जोंनि जा फार्स्ट राउन्डनि भिडिअ लानाय हाबाफारि बिनि समखौ जोङो खमायनानै होनो सानदों। बेनो जाहैबाय थांनाय 10 अक्ट'बरनिफ्राय फैबाय थानाय 16 अक्ट'बरसिम जोंनि जा भिडिअ लानाय हाबाफारि बियो जागोन। जोंनि सिगाङाव फोसावनाय 20 अक्ट'बरसिम बेयो जानाय नंलिया। ओंखायनो नायगिरि बिथांमोननिसिम फिन खनसेबाव मिथिहोनाय आरो जायफोरा दिनैसिम भिडिअ हराखै बिथांमोननिसिम जोंनिफ्राय मिथिहोनाय जोंनि फार्स्ट राउन्डनि जा बर' गोदान मेथाइ बादायलायनायनि जा भिडिअ लानाय हाबाफारि बेयो फैबाय थानाय 16 अक्ट'बरसिम जागोन। ओंखायनो गासैबो रायजो राजा नायगिरि बिथांमोनखौ जाहाथे 16 अक्ट'बरनि सिगाङाव भिडिअखौ हरो बेनि थाखाय सिगांग्रो खावलायहरनाय जाबाय। आरो बेवहाय जोंनि फार्स्ट राउन्डनि जा रिजाल्ट फोसावनाय हाबाफारि बेनि बागैबो आं फोरमायनो सानबाय। बेवहाय जोङो जोंनि फार्स्ट राउन्डनि बादायारि बिथांमोननि जा भटनि काउन्टिं खालामनाय बेखौ जोङो फैबाय थानाय 25 अक्ट'बरसिम जोङो बेखौ लानाय जादों आरो 25 अक्ट'बरनि फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय जोङो जोंनि फार्स्ट राउन्डनि जा भटिं काउन्टिं खालामनाय हाबाफारि बेखौ जोङो जागायगोन। बेजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों, मोनसे फेसबुक आइडिजों सासे बादायारिखौ खनसेल' शेयार खालामनो हागोन। खनसेल' शेयार खालामनाय बेखौ जों हिसाबाव लागोन। बेवहाय मोनसे फेसबुक आइडिजों सासे बादायारिखौ मोननै मोनथाम शेयार खालामोब्लाबो बिनि काउन्टिंआ जोंनाव फैनाय नङा। लोगोसे सोरबा सासे बादायारिया गुबुन सासे बादायारिखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बिथाङाबो गुबुन सासे बादायारिखौ शेयार खालामनो हागोन। लोगोसे सासे नायगिरि बा सासे जोंनि अनसायगिरि बिथाङा सासेल' बादायारिखौ शेयार खालामनो हायो बे नङा, गुबुन गुबुन बादायारिखौबो खनसेल' शेयार खालामनो हागोन। ओंखायनो जोङो बादायारि बिथांमोनखौबो खावलायनाय सोरबाफोर जुदि बेबायदि गावनिखौल' खननै खनथाम जुदि शेयार खालामदोंब्ला जाहाथे बेखौ खालामा, जों नोजोर होबाय थादों। जोंनो बेफोरबायदि माखासे रिपर्टखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो जोङो फिन खनसेबाव खावलायदों जाहाथे बादायारि नोंथांमोना गावनि बानायनाय मेथाइखौ जाहाथे खननै खनथाम जाहाथे शेयार खालामा, खनसेल' शेयार खालामो बेखौ जोङो खावलायनाय थाबाय। मानो होनोब्ला जोङो सासे बादायारिखौ सोरबा जुदि खननै खनथाम शेयार खालामोब्लाबो बेनि काउन्टिंआव बेनि हिसाबा भटआव मोनसेयानो जागोन। ओंखायनो फिन खनसेबा खावलायदों जाहाथे सांग्रां जायो। बेजों लोगोसे जोंहा नैथि राउन्ड हिसाबै जोङो बेवहाय बादायलायनाय बिथांमोनखौ खावलायगोन। जोंहा टप 20 जोङो सायख'नाय जागोन। बेवहाय फार्स्ट राउन्डआव जिखिनि बादायारि बिथांमोना बादायदों बिथांमोननिफ्रायनो जोङो टप 20 सायख'नायनि गेजेरजों जोङो नैथि राउन्डआव जोङो बिथांमोनखौ बादायहोगोन आरो टप 20नि थाखाय साखाफारा जानो थाखाय खावलायखाबाय। जोङो टप 20आव बादायलायनायाव गोदान मेथाइ बादायलायनायाव जोङो हिन्दी मेथाइ जोङो बादायलायनाय बेखौ जोङो सानदों। ओंखायनो टप 20आव जायफोर बिथांमोना थांगोन बा जायफोरा थांगोन होननानै साननानै दं बिथांमोनखौ खावलायखानाय जाहाथे नोंथांमोना हिन्दी मेथाइ रेडि खालामना लाखायो, जों बेखौ खावलायखाबाय। आरो उननि समाव जोङो माला भिडिअ हरनांगौ बा माला टप 20 बा सेकेन्ड राउन्डनि बादायलायनाया माला जागोन जों बेखौ उनावहाय नोंथांमोननि गेजेराव फोसावगोन। ओंखायनो बेखिनिखौनो फोसावखाबाय। लोगोसे बेनि उनाव टप 20 जोबनायनि उनाव जोंनि थार्ड राउन्ड बा फाइनेल राउन्डआव जोङो टप 5 जोङो 7 बादायारि बिथांमोनखौ जों सायख'गोन आरो बे थार्ड राउन्डआनो जोंनि फाइनेल राउन्ड जागोन। आरो बे 7निफ्रायनो जोङो 3 सेथि नैथि थामथि जों बेखौ सायख'नाय जागोन। आरो थामथि बादायारि बा थामथि राउन्ड बादायलायनायनि जा नेमखान्थि जों बेखौ उनाव फोसावनाय जागोन। ओंखायनो बेखिनियाव खावलायबाय नायगिरि बिथांमोनखौ जोङो जाहाथे सांग्रां जायो आरो बेखिनि भिडिअनि गेजेरजों जाहाथे नोंथांमोना गासैबो गोसो गुदुं बादायारि बिथांमोना दासिम जायफोरा भिडिअ हराखै बिथांमोनखौ जाहाथे फैबाय थानाय 16 अक्ट'बरनि गेजेराव सेथि राउन्डनि थाखाय जायफोरा बर' गोदान मेथाइखौ हराखै दिनैसिम बिथांमोनखौ थाबैनो हरनो थाखाय खावलायबाय। आरो गोबाङानो साननो हागौ जोङो सिगाङाव फोरमायनाय बायदि फैबाय थानाय 20 अक्ट'बरसिम बिथांमोना साननो हागौ। फिन खनसेबाव बयनिसिमबो मिथिहोबाय जोंनि फार्स्ट राउन्डनि जा भिडिअ बादायलायनाय हाबाफारिनि जा भिडिअ लानाय हाबाफारि
बेयो फैबाय थानाय 16 अक्ट'बरसिमल' जागोन। ओंखायनो गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम खावलायबाय आरो जोबथानायाव मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानबाय, जोंनि फार्स्ट राउन्डनि जा बादायलायनाय हाबाफारिनि जा रिजाल्ट, बे रिजाल्टखौ जोङो फैबाय थानाय 26 अक्ट'बराव जों फोसावनाय जागोन। 25 अक्ट'बराव जोङो भट काउन्टिं खालामनाय हाबाफारिया जागोन आरो फैबाय थानाय 26 अक्ट'बराव जोङो बे फार्स्ट राउन्डनि जा रिजाल्ट, बे रिजाल्टखौ फोसावनाय जागोन। खुलुमबाय।